सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। बर'फोरनि गेजेराव आरोबाव गोदानै हाथियार लाग्रा आफादनि जोनोम जादों नामा? लिबारेशन टाइगार फोर्स अफ बडोलेण्ड आफादनि मुं लानानै रां दाबि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे दायाव 4 बर' सुबुंफोरखौबो हमबाय टंलानि पुलिसा। उदालगुरि पुलिसा जाथायनि सोमोन्दै फोरमायथिनाय बायदिब्ला माखासे सोरखारि मावथिफोरनाव माखासे दाननिफ्रायनो रां दाबिनाय जाथायफोर जाबोदों। फननि गेजेरजोंबो हरनानै हुमखि हरनाय जाथायफोर जादों। बेखौ लानानै सोरखारि मावथिफोरा पुलिसनिसिम अजद होदोंमोन। बेनि सायाव बिथा खालामनानै स्पेशल टीम दानानै टेक्निकेल एनालिसिसनि गेजेरजों नायबिजिरनाय जादों। बेनि उनाव रां दाबिग्राफ्रा टंलानिनो थागिबि बेखौ हमनो हादों आरो गुबै दायनिगिरि महरै दावहारु बर'खौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। दावहारु बर'खौ हमनो हानायनि अनगायैबो थोंजोङै लोब्बा थानाय बुद्धदेब दैमारि आरो अख्रां बसुमतारीखौ हमनो हादों। लोगोसेनो खेंसालियै सोमोन्दो थानाय गुकुल बसुमतारी, जाय भेरगाव साब डिभिजनाव 3rd ग्रेड महरै साख्रि मावो, बिथांखौबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों उदालगुरि पुलिसा। नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा नंखाय आफादनि मुं दानानै सोरखारि मावथिफोरनिफ्राय रां दाबिदोंमोन होननानै फोरमायथिदों उदालगुरि पुलिसा। लोगोसे बेखौनो फोरमायथिबावदोंदि बारग'एनडि बिनि सोद्रोमा दावहारु बर'नि हेंथायै उदालगुरि पुलिस थानायाव 10 केस रेजिस्टार दंखायो। बेनि अनगायैबो बुद्धदेब दैमारि आरो अख्रां बसुमतारीयाबो जोबथेसालियाव थानानै फैखानाय होननानै फोरमायथिदों उदालगुरि पुलिसा। फेसबुक, इन्स्टाग्राम बा ससियेल मिडियानि गुबुन गुबुन प्लेटफर्माव होनाय नोंथांनि समायना रमायना सावगारिखौ लानानै सोरबा दुथां सुबुङा गाज्रि रोखोमै बाहायगासिनो दंबो जानो हागौ। बेनि सायाव नोंथाङाबो सांग्रां जा, मानोना बेबायदि जाथाय जादों जोंनि आसामाव। फेसबुक, इन्स्टाग्राम बा ससियेल मिडियानि गुबुन गुबुन प्लेटफर्मफ्राव होनाय हिन्जाव बा आइजोफोरनि सावगारिखौ लानानै गाज्रि रोखोमै बाहायनाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायजों भुगिनांनाय बेंकआव मावनाय सासे आइजोआ फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांनि सावगारिखौ साइदा माजिदा रेहमान मुंनि सासे आइजोआ लानानै गाज्रि एपफोर जेरै डेटिं एप बेफोराव आपल'ड खालामदों। बेनि उनाव गुबुन गुबुन सेंग्राफोरजों रायलायनानै गुबुन गुबुन हौवाफोरनिफ्राय रां लुथिदों। 10निफ्राय लानानै 12,000 रांसिमबो गुबुन गुबुन हौवानिफ्राय रां लुथिदों होननानै फोरमायथिदों। गुबुननि सावगारिखौ लानानै साहिदा माजिदा रेहमाना गावनो सेंग्राफोरजों रायलायोमोन आरो सेंग्राफोरनिफ्राय बेबायदि रां लुथियोमोन होननानै फोरमायथिदों। बेबायदि गाज्रि एपफोराव आपल'ड होनायनि थाखायनो समाजनि नोजोराव गाज्रि नोजोरै नायजानो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों भुगिनांनाय आइजोआ। बेनिखायनो नोंथांमोनहाबो बेनि सायाव सांग्रां जा। भुगिनांनाय आइजोआ जाथायखौ लानानै CIDनो कमप्लेनबो फाइल खालामबाय होननानै फोरमायथिदों। दिनै 7 डिसेम्बर आरो जानुवारि दान माने लावखार ओंखाम जानायनि समय। लावखार ओंखाम जानो थाखाय सुबुंफोरा दाब जायगायाव दावबायहांनायखौ नुनो मोननाय जाबाय। नाथाय लावखार ओंखाम जानो थांनायनि सिगां बबे जिल्लायाव मा SOP फोसावदों बेखौ मिथिनानै लानाया गाहाम, नङाब्ला नोंथाङाबो खैफोदाव गोग्लैनो गोनां जानो हागौ। गुबुन गुबुन जिल्लानि अनगायैबो तामुलपुर जिल्लायावबो तामुलपुर जिल्लानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ BNSS सेक्सन 163 फोसावदों। सा तामुलपुराव हाग्रानि मैदेरनि गिदिंथिंनाय बांनाय आरो सुबुं आरो मैदेरनि गेजेराव दावहाया बांनायखौ नोजोर होनानै BNSS सेक्सन 163 खौ फोसावदों। रावबो जाहाथे जेंना बा खैफोदाव गोग्लैनो गोनां जाया, बेनि थाखायनो लावखार ओंखाम जानायनि SOP खौ फोसावदों आरो गोदान बिथोन फोसावजासिम बे SOPआ थागोन होननानै फोरमायथिदों। भारत भुटान सिमायाव थानाय गोबां लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोर जेरै बगामाथियाव BNSS सेक्सन 163 खौ फोसावदों, जायनि गेजेरजों फुंनि 9 रिंगानि सिगां लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव हाबनो मोननाय नङा आरो मोनाबिलि 4 रिंगानि उनावनो लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ एंगारबोनो नांगोन। बेनि अनगायैबो प्लास्टिक आरो साउन्ड सिस्टेम बाहायनायखौबो गोख्रोङै बन्द' खालामनाय जादों होननानै फोरमायथिदों। जायफोर आयेनखौ फालिया बिथांमोननि हेंथा आयेननि राहा लानाय जागोन होननानैबो फोसावदों। लोगोसेनो फोरमायथिबावदों दि भारत भुटान सिमायाव थानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव मैदेरनि जायगा, जेराव मैदेरा गिदिंथिंबाय थायो। बेनिखायनो लावखार ओंखाम जानायनि SOP खौ फोसावनाय जादों होननानै फोरमायथिदों तामुलपुर जिल्लानि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ। जायफोर बिजाथिफोरा टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टनि थाखाय एप्लाइ खालामदों बिथांमोना आनजादनि थाखाय एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हासिगोन। डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामनि अफिसियेल वेबसाइट
maidhamik.assam.gov.in आव थांनानै एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन जायनि आनजादा 29 डिसेम्बर 2024 आव जागोन बिजाथिया एप्लिकेशन नाम्बार आरो एप्लाइ खालामनाय समाव होनाय पासवार्डखौ होनानैनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन 15 डिसेम्बर 2024 नि फुंनि 11 रिंगानिफ्रायनो एडमिट कार्डखौ बिजाथिफोरा डाउनलड खालामनो हागोन गोबां दाबिखौ लानानै गोदान दिल्लीयाव नखर मन्त्रि अमित शाहखौ लोगो हमहैदों दिपेन बर'जों दैदेनजानाय एबसुनि हान्जाया लोगोसेनो बिटिसिनि गाहाय प्रमद बर' एमपि रोनगोरा नार्जारी एमपि जयन्त बसुमतारी बिथांमोनहाबो अमित शाहखौ लोगो हमहैदों अमित शाहखौ लोगो हमनायनि जाहोन बा थांखिफोरा जाहैबाय सेथियावनो दङ क'क्राझाराव जानो गोनां 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानो थाखाय अमित शाहखौ खावलायहैदों नैथियाव जाहैबाय बिटिआर गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सावरायदों थामथियाव जाहैबाय गोदान दिल्लीनि दोंसे लामाखौ जाहाथे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं होयो बेनि थाखाय प्रप'जेल होदों ब्रैथियाव दङ बिटिआर गोरोबथायाव थानाय बायदि बिटिआरखौ फोजौखांनो थाखाय 1500 कोटि रां हरनायनि जि खोथा दंमोन बे रांखौ जाहाथे हरो बेनि थाखाय खावलायदों बाथियाव दङ हाजो ओनसोलाव थानाय बर'फोरनो जाहाथे एसटी खथा होयो बेनि थाखाय खावलायदों दथियाव दङ एनडिबिफोरनि केसखौ जाहाथे गासैखौबो बोखारो आरो गासैबो एनडिबिफोरखौनो जाहाथे उदां खालामनानै होयो बेनि थाखाय खावलायदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा उदालगुरि जिल्ला डिमाकुसिनि दैमुगुरियाव बर' थुनलाइ आफादनि 64थि जथुम्मा खुंनो थाखाय थागथियारि जादों खुंफुं आफादनिफ्राय फोरमायथिदों दि डिमाकुसिनि दैमुगुरियाव फैगौ 9, 10, 11 आरो 12 जानुवारि 2025 मायथाइयाव गाजा गोमजायै खुंनाय जागोन आरो बे हाबाफारिखौ फ्राय 5000 बिघा हायाव खुंनाय जागोन आरो बे हाबाफारियाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाजों लोगोसे त्रिपुरा बांलादेश नेपाल सोनाब बंग मेघालया बायदि रायजोनिफ्रायबो आलासि हांख्राय हरनाय जादों आलासिफोरजों लोगोसे दैदेनगिरिफ्रा फैनानै बेयाव बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय मेलेमजिबिफोरखौबो खावलायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों आरो बे हाबाफारियाव गुबुन गुबुन फालांगियारि मेलाबो थागोन होननानै फोरमायथिदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय गंसे डाबल डेकार बास आरो गंसे टेंकारनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायाव 8 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 24 सुबुङा जोखोम जानो गोनां जादों उत्तर प्रदेशनि कन्नौज जिल्लायाव थानाय आग्रा लखनौ एक्सप्रेस वेआव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया लखनौनिफ्राय दिल्ली फारसे खारबाय थानाय बासआ गंसे टेंकारजों सौग्रावदों बेलासि 2 रिंगासो समाव बे जाथाया जानो मोन्दों जाय जाथायाव 8 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 24 सुबुङानो जोखोम जानो गोनां जादों जाब्रबथाय जानाय लोगो लोगो पुलिस प्रशासना फैनानै रैखा खालामनायनि हाबाखौ मावफैदों आरो जोखोम जानांनाय 24 सुबुंफोरखौ गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव थिसननाय जादों जाथायखौ लानानै उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथ बिथाङा दुखु मोननाय फोरमायथिदों लोगोसेनो सीएम अफिसनिफ्राय जि अनसुंथाइ होनो गोनां बेखौ होनाय जागोन होननानै फोसावदों ओजोंहाय प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो थैनाय नखरनो 2 लाख रां होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानाय सुबुंफोरनो 50,000 राङै होनो थाखाय फोसावदों 2025 मायथाइनि थाखाय गुणोत्सवनि अक्ट'खौ फोसावनानै होबाय आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर हरनोज पेगु बिथाङा रायजोआव गासै 3 खोलोबाव गुणोत्सवआ खुंजागोन 6 जानुवारिनिफ्राय लानानै 8 फेब्रुवारिसिम गुणोत्सवआ खुंजागोन रायजोनि गं 44,094 फरायसालिफोराव गुणोत्सवखौ खुंनाय जागोन जेराव थाखो 1 निफ्राय थाखो 9 सिम 39,65,081 फरायसाफोर दङ 3 खोलोबनि मादाव गिबि खोलोबाव 7 जानुवारिनिफ्राय लानानै 9 जानुवारिसिम जागोन गिबि खोलोबाव 11 जिल्लाफ्राव जागोन जेरै बरपेटा बजालि करिमगन्ज कामरुप कार्बि आंलं क'क्राझार लखिमपुर नगाव शिबसागर साउथ सालमारा मानकाचार आरो उदालगुरि नैथि खोलोबा 20 जानुवारिनिफ्राय 22 जानुवारिनि गेजेराव जागोन रायजोनि 14 जिल्लायाव नैथि खोलोबखौ खुंनाय जागोन बाक्सा चिरां चराइदेव धेमाजि धुब्री गलाघाट हाइलाकान्दि हजाइ जरहाट कामरुप मेट्र सनितपुर तामुलपुर तिनसुकिया आरो वेस्ट कार्बि आंलंआव खुंनाय जागोन थामथि खोलोबखौ रायजोनि 11 जिल्लायाव खुंनाय जागोन 6 निफ्राय 8 फेब्रुवारिनि गेजेराव खुंनाय जागोन बङाइगाव बिश्वनाथ दरं डिब्रुगड़ गवालपारा काछार नलबारि मरिगाव डिमा हासाव आरो माजुलि बेफोर जिल्लाफ्राव थामथि खोलोबनि गुणोत्सवखौ खुंनाय जागोन गुबुन रायजोआव खामानि होनायनि लब दिन्थिनानै आइजो फालांगि खालामनाय जाथाया फ्राय जाफ्लेबाय थायो बरपेटा आरपीएफआ नर्थ इस्ट एक्सप्रेस ट्रेननिफ्राय आइजो लांखारग्रा सासेखौ हमनो हादों सासे मुस्लिम धोरोमनि सेंग्राया सासे हिन्दु हिन्जावसाखौ दिल्लीयाव खामानि होनायनि लब दिन्थिनानै नर्थ इस्ट एक्सप्रेस ट्रेनजों दिल्ली फारसे लांनो नागिरदोंमोन आरो गुबुननि आखायाव फानहरनो नाजादोंमोन
नाथाय दुथांनि खामानिया फेलें जादों। धुबुरीनि थागिबि नबिरुल इस्लाम मुंनि दुथाङा बरपेटानि थागिबि सासे हिन्दु हिन्जावसाखौ खामानि होनायनि लब दिन्थिनानै दिल्ली फारसे लांखारनो नागिरदोंमोन आरो गुबुननो फाननो नागिरदोंमोन। नाथाय बरपेटा RPFजों हमजानो गोनां जादों दुथाङा। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।